लंथं मॉडर्न लंथं मॉडर्न जुग जानानै दं बेनाबो गारिया नायबा याबो नेनांबाय औ थिखा 150 नो वाव बिसिनि सिस्टेमा आलदा ओंखारफिनबाय आं लोगोफोर नैबे डिस्ट्रिक्ट खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ आं जागायदों बङाइगावनि हिउन्डाइ शोरूम माने गारिनि फिसा खामानि दंमोन नालाय दा बेखौ आङो मावफैग्रोबाय फिसा खामानि माने स्टीयरिंनि मोनसे बुस्थु फिसा सोलायदों आरो वारेन्टियावहाय बेयावनो फंबायखौ लोगो मोनदों नै फंबाय रकेट गोबावनि उनाव औ गोबावनि उनाव खिन्थु फंबाया बिराद टेनसनावसो दं दे नै जिरायग्रोबनानै दङ थारमाने बेना गारि रिपेयारिंआव बेनाबो लंथं जाजोब्बाय लंथं मॉडर्न लंथं मॉडर्न जुग जानानै दं बेनाबो गारिया नायबा याबो नेनांबाय औ बहुत खामानि मैयाबो लोगो मोनलायखादों जों औ ओमफ्राय दिनै लोगो मोनबावबाय बेनोबो खामानिया मैया जोबाखै दिनै आरो फैबावबाय मावफैनांबावबाय बेबायदि आरो बेना गारिया नै i20 फानबावोसोनो सोरबा लायोला दाम मिलायोब्ला फानो मडेल दै आस्था टप मडेल 3 बोसोरल' जादों 3 बोसोरल' बैसोआ बोरायाखै सेंग्रायैनो दं गारिया बेबायदि ओमफ्राय मोजां दा मोजांथ' दा 3 बोसोरसोनि उनाव दिनैसो लोगो मोनदोंना औ गोबावसैमोन खेबसे दिनैसो बेनो नै गारिया बेना मोजाङैनो दं सिखा नै बेनिफ्राय ओंखारलांनायसै आंनिथ' गारि हाबाय बेनो बानायबाय थाबावनांगौनो फंबायना बानायथ'नानै दा नेनानै थांदो फंबाय आंना गुबुन खामानि दंबावो नालाय गारिया बुंजोबनानै दं नै सार्भिसिंआवहाय बेलायनो आंनोथ' हाबाय टेस्ट ड्राइभआव लांदों ओमफ्राय थांनायसै गारिया एसे स्मुथसिन जानायसैलाय दिनै एसे फिसा फोसाबबावलायबाय नालाय लोगोफोर बे समाव आङो दसे सम लानि बेनो जाहैबाय आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों इन्डियानि मोनसे फोथायजाथाव वेबसाइट जायखौ बुंदों क्रिकेक्स बेखौ रिप्रेजेन्ट खालामदों दिनेश कार्तिक आरो परिमणि IPL बेयाव दं स्पिन खालामदो जिलि गेम्स क्रिकेक्सनि गेजेरजों आरो देरहादो आइफन आइपेड आरो बायदि बायदि सप्ता खनफ्रोमबो क्रिकेक्सआ लाबोदों IPL नि गोबां हांगामा आरो गोबां बान्थाफोर 2.30 लाखनि बान्थाफोर माखासे गोजोनथाव बान्थाफोरखौ देरहादो जेरै यामाहा बाइक रियेलमि मबाइल एप्पल वाच टिभि गोबां जयनिं खालामनाय लोगो लोगो बनासखौ लादो ₹300 बेखौ इजिलि डिपजिट खालामनो हागोन फन पे गुगोल पे आरो बेंक ट्रान्सफारनि गेजेरजों रेजिस्टार खालामदो कमेन्टआव लिंक होनायनि गेजेरजों आरो आइफन 16 प्र मेक्सखौ देरहानायनि खाबुखौ लादो सप्ता खनफ्रोमबो क्रिकेक्स एपनि गेजेरजों बेयावबो नै बुंजोबनानै दङ दिनावहाय 20टा 25टा सार्भिसिं खालामोनो मेगना हिउन्डाइ लाबोबाय नै गारिया टेस्ट ड्राइभआव लांनानै आंनो एबार ओंखारलांनायसै लोगोफोर नायनि माबायदि स्मुथ नंगौ नङा गारिखौथ' बेबायदि लांदां खालि आरामसो दोननो लुबैयो आं साफानो ओरै माबा बिबार फुथुला बायदिसिनाखौ आं मोजां मोना आरो अब्ला थांदिनि लोगोफोर काजलगाव एसे खामानि दंबाव थांनानै लाग्रोनि दसे दे नाउ गोइं टु काजलगाव जायखिया दा बिराद मोजां जाबाय लोगोफोर नै गारिनि साउन्ड जेबो गैले स्टीयरिंआवहाय एसे खटक आवाज ओंखारहांदोंमोन फिसानो ओमफ्राय गारिया एसे गोदान दं नालाय सुखुवा इदिखौहाय दा मोजां जाबाय ओमफ्राय दा हाबसिगोन आङो लोगोफोर काजलगाव डिस्ट्रिक्ट सेन्टार एजुकेशन डिपार्टमेन्टआवहाय लेट्स गो राइट आई लाभ काजलगाव बिदिनो माबा मोनसे इउनिक डेकोरेटिव्स एट्राक्शन थानांगौ देन फ्रि समायना नुसै बेयावबो बेलायनो कालारफुल नुदों ओरैबो बिफांजों माजों ओरैहाय गोदान पेन्ट होबाय नै रं होबाय डिस्ट्रिक्ट सेन्टार ओंखारफिनबाय आं लोगोफोर आइएसआ बाहेरायावसो जिरायनो आंबो फैफेनामोन नालाय मिथियामोन ओंखारलांनि र' नै ओरैसोनो नैबे जाहैबाय फरेस्ट अफिस जाहैबाय DFO अफिस थाबाय ओरै आखिजों ओमफ्राय नै ओरै साइनबर्ड नङाबा मा बिल्डिंआवसो हाबदोंमोन बेयावसो हाबदोंमोन आं नैबावसोनो नै लोगोफोर नैबेयावसो SSA इन्सपेक्टर अफ स्कुल ओमफ्राय मोनथामसो दं आरो बेयाव अब्ला ओंखारफिननायसै लोगोफोर IS साराथ' बिराद मोजाङैनो रेसपन्स होबाय रायलायबाय जोंनो चिरां डिस्ट्रिक्टनि ISआ चिरां सार्कोलनिया ओमफ्राय माने प्रसेसखौ खोन्थाहरबाय माबोरै खालामनांगौ खालामनाङा आङो माने क्लास 9नि स्टुडेन्टखौहाय गुबुन स्कुलाव ट्रेन्सफार लांनायनि नालाय रेजिस्टार्ड जाखानाय गथ' माने माखासे प्रसेस दं नालाय ओंखायनो बेबायदि आरो उनाव मिथिलांगोन सोरनि मा खालामदों थांदिनि लोगोफोर ओंखारलांनायसै आं दे लेट्स गो दा आङो ओंखाम जानानैहाय न'आव थांसै आरो मोनसे गोदान हटेलाव आं ओंखाम जानो नागिरदों दिनैहाय लान्चखौहाय
चापागुरि साहा जोंना चापागुरि टु मालिबिथा रोड हाबबाय नै दा लकेशना जाहैबाय अट' स्टेन्ड माने आमटेकानि गारिफोर थाग्रा इलाय मेड इन बर' हटेल नैबे नारा मेड इन बर' हटेल बेनो नै र' थांनि दा नैबो नोंथांमोना बेनार नुखागोन नै मेड इन बर' हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बे हटेलजों लोगोसे रेस्टुरेन्टबो माने फास्ट फुड जाग्राफोरबो चाउमिन मम' बायदिसिना मोनगोन बेवहाय पक'रा बायदिसिना ओरै हाबलांदो दा न'आ जाहैबाय नैबे थिंनि बेरा अब्लाबो माने बिराद साफा दा थिंनि बेरानो जाया मानो मायानो जाया मानो बेवहाय मा मोनजायो जानाया माबायदि बेसो आसल बाथ्राया जिहेतु बेवहाय गाव गावनि उदैखौ सुफुंनोसो फैयो नालाय नै बेबायदि नानिया नै मा नामलाय नोंना हटेल मालिकनि फिसाजो आरो इयो प्रिति नार्जारि बे हटेलावहाय आङो जानि माने आङो सिम्पोल हटेलाव सिम्पोल खाना जानायखौ मोजां मोनो नालाय बेनिफ्राय मेड इन बर'आ बे हटेला बेंटलावबो दंमोन जायफ्रा मिथिगौ जाखांबाय जानो हागौ दा बे एखेयानो बेनिफ्राय बेंटलावबो जाफिनगोन दा सेटिं खालामगासिनो दङनो दा उनावहाय बेंटलावबो मोनफिनगोन दा बर्थमान चापागुरि ओरै बङाइगाव एरियायाव फैयोब्ला खम दामावनो माने बर'नि जानाय जायखौहाय बर'नि उदैफ्रा मोजां मोनो जानानै बर'नि खुगाया खहाबो नैबेफोरखौ बेयाव मोनगोन जिहेतु बेयो बर'नि हटेल नंगौ नाङा नानि औ नंगौनो दा नायनि सिङावहाय किटचेनफ्रा माबायदि संनाय खावनाय दा मेन बाथ्राया जाहैबाय जोंहा संनाय खावनायफ्रा निट एन्ड क्लिन जानाय जिनिसा साफा जानांगौ नालाय सब समाय दा नैबे जाहैबाय नै बिसिनि कुकिं एरिया किटचेन बायदि आरो नै ओरैहाय दुलाराय रेडि खालामग्रा दं ओमफ्राय ओरैहाय मा होनो संग्रा गेस सकाट दायो सकाट होनो दाखौबो गेस सलार आदसा नै बे जे गेसजोंनो संजोबो आरो नै गासिबो बेलाय नै ओरैहाय गासै साफा क्लिन नायदो नै बेलाय बे सब समाय साफाखा बिथांमोना माने आं फैनायखायल' साफा खालामनो बिदि दासान बे आदायानो मालिकआ नै अस्तादखा गोबाव बोसोर संनायनि एक्सपिरियेन्स गोनांखा बाहेरायाव संदोंमोन महायमोन अल इन्डिया गिदिंजोबखादों गवा बेंगलर मुम्बाइ जेरावबो खय बोसोर जाया 15 बोसोरसो संनाय खावनायनि खामानियावनो बा होमब्ला बिसिनि आखाइनि टेस्टआ माबोरै जागोन बिराद हाइफाइ रेस्टुरेन्टआव माबा बोनायनि आरो नै ओरै थुरसि लथाफोर थाबाय बाजैया मा संदों अमा बिबु फुदुंदों नैबे बाजैया जाहैबाय आदानि हिन्जाव नैबे बाजैया माने मालिक हिन्जाव बेखौ नायना खोन्थादो बेफोरखौहाय दे माब्रै अनला नारजि सबाय ओंख्रियाव औ बे थाफादेरबाय ओमफ्राय बेदरफ्रा गासिबो जेन'बा खुसिया बोरमा फारौ हांसो दाउ मैसो आदसा बेफोरखौ मोनजोबखागोन नैबे जानाया बे नै आइटेमफ्रा बे मा होननानै टमेट' बाथोन ओमफ्राय बे बेसर भाजा पापर नैबे पक'रा ना कबि फ्राय ओमफ्राय नैबे बिन्स फ्राय आलु बाथोन ओमफ्राय लाब्रा दा बेखौ बिसोर एसे होदों ओमफ्राय जेखौ गोथाव मोनो बेखौ बिदेरनानै मोनजागोन नंगौ नाङा एभेलेबेल औ ओरैनो अमा बिबु बायदिसिना ओरै दंजोबखायो जाहैबाय वा दे जादिनि दिनै मेड इन बर'आव मानसियाबो मेड इन बर'खा नालाय जोंगौ नाङा नामाखौ माबोरै बिदि लाया नोङो हटेलनि नामखौ आदा हटेला जाहैबाय जों मेड इन चाइना ओरै लायो नालाय मेड इन चाइना बायदिसिना लायो औ मेड इन बर' आरो आदसा जोङो जाहैबाय मेड इन बर' औ बा मेड इन बर'लेण्ड बायदि जाहैबाय आरो हानायाव एक्सपार्टसै दानानि देसाय हासाय अमा बास बेनिफ्राय हटेलजों लोगोसे रेस्टुरेन्ट नालाय ओमफ्राय रेस्टुरेन्टनि जानायफ्रा मा मोनो फ्राइड राइस चिल्ली राइस नुडल थुफा चाउमिन मेगि बेनो आरो बा ओरैबायदि अल इन्टारनेसनेलाव मा मोनो मोनबाय माने नैबे आदाया फुरा एक्सपिरियेन्स 15 बोसोर गाहाम गिदिंना बिदियाव मावना फैनाय नालाय माने गासिबो आइटेमखौ हाजोबखायो जाहैबाय औ गासिबो आइटेमखौ हाजोबो नालाय ओंखायनो औ ओंखायनो फै जाफै नैबे आदानि आखाइनि मुहिनिखौ होमब्ला नोंथांमोनहा मिथिगोन आरो जानायखौ जायफ्रा जाखांबाय बिसोर मिथिगौ
दालि Swmdwn. बिसोर रेडि खालामगासिनो दङ नै माने गुसु मोनजानाय नङा नों गुदुं नांगौबाथाय एखे लोगो लोगो बानायना होबाय आरो स्टिम खालामनानैहाय फुदुंनानै Baidi mabato gaya na gubunaw. फेसिलिटि गैया Gosobaidi sajobno hayo. बा बिसोरनि सिस्टेमा आलदा नङाखै माने लगालग फुदुंनो हाखायो आरो इमिडियेट जायो इमिडियेट Maskuli baidi basya khaya oमफ्राय बासिया गैया आदसा माने आग्लायबाथाय बे गारजोब्बाय बेखौहाय माने बुस्थुआ सानफ्रामबो फ्रेश गोदान डेलि फ्रेश ओमफ्राय दा जोंनि बिदिनो बर' न'खरनि फालांगि बियो नंगौना नङा आदा ने बर' न'खरनि फालांगि दा ओंखायनो जोंनि बर'फोरनि हटेलावनो जा संनाय खावनाय बर'निखौनो जा उदैयाबो मोजां जागोन बेनिफ्राय टेस्ट खालामफैनायखौ आं लुबैदों आरो नोंथांमोन जायफ्रा सापागुरि फैयो जोंनि साहानि मानि ओरै खोलानि फैनो हागोन आरो सापागुरि चिरां बङाइगाव बो जाना लानायसै बहायनो ओंखामखौ दिनैहाय बेनिफ्राय जायगायाथ' ओरै खुला जोबखा नालाय माने बार हाबो आरो आरामसे गरम जाया बेलाय ओमफ्राय फांखाबो दंखायो बेलाय येस नै लाबोबाय आङो जाग्राया बा बेखौ खेवना होदो नानि दै बथलखौहाय थिखा हाब बुंफैजोब्बाय नै टेबोला नैबेखिनिखौहाय जुदि अमाजों जायोला बेसेमोनलाय नानि अमाजों 150 अमाजों ओंखामजों अनलि 150 रुपिस खम बेसेनावनो मोनजागोन टाउनावब्लाबो बेथ' टाउन एरियानो जाखाबाय नालाय बेलायनो येस नायदो नै आइटेम्सफोरखौ आं नोंथांमोननो मोजां खोन्थानि नैबे जाहैबाय नै ओंखाम पापर अनला लकेल बोरमा सापागुरिनि टाउननि ओंखाया बिदनानो लकेल बोरमानो नै आइये मेजेमा नै वा ओरैबायदि बोरमा बेदर होबाय आङो नै ओमफ्राय नैबे पापर ओमफ्राय अनला नारजि ओमफ्राय सबाय ओमफ्राय दालि लाब्रा सब्जि ओमफ्राय नै टमेट' बाथोन मैथा बाथोन मा होनो फान्थाव फ्राय बिन्स आलु बाथोन ओमफ्राय नैबे कबि फ्राय मनचुरियान बायदि ओमफ्राय नैबे माथो बाथोन दे थास' खिलि ओरैबायदि अमा बेदरजों 150 थाखाल' दा ओमफ्राय गुबुनफ्रा मैसोआबो 150ल' अमाजों 150 मैसोजोंबो 150 थाखाल' ओमफ्राय बोरमा हांसोफ्रा 200 बोरमा हांसोफ्रा ना खुसियाफ्रा 200 आरो बेबायदि बास नै होमब्ला जादिनि माने मोनसे खोथाखौ आं बुंबाय थायो नालाय डन्ट जास्ट बुक बाय इट्स कभार होननाय बायदि माने बिजाबखौ बे साइडनि खलथमाव नायनानैहाय जोङो बिजिरनो नाङा बे सिङाव मा दं बेखौसो नायनांगोन दा हटेल होनोब्ला जानाय होदों खाना होदों दा बे जानायफ्रा माबायदि बेखौसो जोङो नायनांगोन ना अब्लासो सान्थि जागोन नंगौना उदैफ्रा लुबैनायफ्रा सुफुंगोन ओंखायनो जाग्रोदिनि ओमफ्राय नायदो माखौ जाजेनबावनोसो जाबाय नै ओंखामाथ' फुरा लकेलखा एसे मोदोमहांलायो नै दालिखौनो मावग्रोदिनि मा होनो रनजित माइब्रासो बुङो रनजित माइब्रा रनजित माइब्रा थिगानो गोथाव माने आं बेंटलावबो बिसिनावनो जाखायोमोन मेड इन बर'आवनो जाखायोमोन आं बेंटलाव जाबाय थायोखायमोन नोंसिनाव आं जाहैखायोमोन ना बिसिनावहाय आरो जाफैबावबाय आरो आं दिनैहाय आरो दा बे टाउनावहाय बोरमा संनायखौ बिदि मोनजानाय नङा बनलेस बोरमाथ' बनलेसबावसो खुनु बेगें गैया बनलेस अमा बोरमा मैसो गासैबो बनलेस बेगें गैयि जा बेगेंखौ बख'नांगौ आरो नै बेनिफ्राय आंनि फेभरेटना नैबे नै बेलाय नांबावगोला मोनो आरो बेफोरखौ बिदिनो जानो हायो अब्ला लोगोफोर जाबाय आङो मोजाङैनो जाबाय गोथाव जाबाय बोरमा बेदरजोंहाय नोंथांमोना नुबाय बेनिफ्राय
सापागुरि बङाइगाव एरियायाव जायफ्रा फैयो बे आमटेका मालिबिथा थांग्रा अट' स्टेन्ड बा नैबे मेक्सिमाव बायदिसिना विंगार टिंगार थाग्रा ओरैहाय नैबे साहा नैबेयाव जास्ट बे खाथियावनो आरो बे हटेला मेक इन बर' गोजौआव पस्टार नुखागोन नोंथांमोना